खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद दुखुनांथाव रादाब होनो नागिरदों बेनो जाहैबाय बिटिआरनि मोनसे दुखुनांथाव रादाब नोंथांमोना नुदों थांनाय 2020 जेनिखि जानुवारि दाननि 27 जानुवारि खालि बिटिआर सुक्ति जादोंमोन ओमफ्राय बे सुक्तिनि गेजेरजोंहाय नोंथांमोना नुदों जे बिटिआर हालामाव थानाय गामि माने इनक्लुसन आरो एक्सक्लुसन मोनसे दंमोन दा बे दफा बायदियै जोंनि माखासे गफुर हालामाव बर'फ्रा दिनै इनक्लुसन जाबाय दा बै समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा मोनसे खोथा बुंदोंमोन मिडियायावनो बुंदों प्रेस मिडियायावनो बे लुकासनफा नङा मानोना जेरैखि बाव दफा दंमोन ना इनक्लुसननि गेजेरजों एक्सक्लुसन जे मोनसे लिरफानाय दङ बेखौ माने जेनोखि बर' सुबुंफ्रा माने बिसोरखौ सन्तुष्ट खालामनो थाखायसो लिरफ्लादोंमोन दफायाव होननानै बियो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन दिपेन बर' सारा आरोना दा बेसेबां सैथो आं मिथिया खिन्थु दिनैनि तारिखाव नोंथांमोना मोनसे निउस मिडिया पेपाराव नुदों जानांगौ आंनि आखायावबो दङ दा नै मोनसे पेपार बाय बे मा होनना बुंदों एक्सक्लुसन एन्ड इनक्लुसन एन्ड एक्सक्लुसन्स अफ द भिलेजेस इन बिटिआर सुन होनना बुंदों माने बिटिआर थाबैनो माने मा होनना बुंदों इनक्लुसन एबा एक्सक्लुसन खामानिया जासिगोन दा नोंथांमोना मोनदों OSS होननाय मोनसे कमिटि दं बिटिआराव अबड' सुरक्षा समिति होननाय बे मा अबड' सुरक्षा समिति बे अबड' सुरक्षा समितिया बुंनाय बायदिब्ला माने बिटिआरनि मा होनना बुंदों गामि दानख'नाय आरो सोसननायखौ लानानै बै समाव मोनसे कमिसन दादोंमोन बे जाहैबाय मा लेट पिपि बेरमा पिपि लेट बर्मानि गेजेरजों मा होनना बुंदों वाज फर्म इन सेप्टेम्बर 2022 सेप्टेम्बरनि 2020 आवहाय गामि दानख'नाय आरो सोसननायजों मोनसे कमिसन दादोंमोन होनना बुंदों पिपि बेरमा दंमोन बिथाङा दा थैनानै थांबाय आरो बियो दा थैनायनि गेजेरजोंहाय दा दिनै सासे सार्च होबाय बे जाहैबाय मा पिपि बेरमा सिनियर ब्रिकेस बिनि उनाव मा जादों आशीष कुमार बटानिया he heads the commission होनना बुंदों सार्च इन द नो डेट state the member of OSS met the Botania last month and he assured that delegations that the whole imbroglio will be settled within 2 to 3 months माने मा होनना बुंदों बिथाङा खोथा होदों आरो आशीष माबाया दा जाय बिबानखौ सालायगासिनो दङ बे डिलिमिटेसननि सायावहाय आशीष कुमार मा होनदों भुटानियाया सार्चखौ लाबाय बोलैथे बिथाङा दिनै बिटिआरनिफ्राय बिथांमोना मोनसे डिमान्ड खालामदों OSS आ that means अबड' सुरक्षा समितिया मोनसे डिमान्ड खालामदों जे बिटिआर हालामनिफ्राय गासै मा होनना बुंदों 1232 बुजिदोंना 1232 बे भिलेजफोरखौ मा नन बड' डमिनेटेड भिलेजेस फ्रम बिटिआर होनना बुंदों मा होनना बुंदों द कमिसन रिसिभ एप्लिकेशन्स फर द एक्सक्लुसन अफ 1232 नन बड' डमिनेटेड भिलेजेस फ्रम बिटिआर होनना बुंदों माने 1232 ता गामिफोरखौ बिटिआरनिफ्राय दानख'नांगौ होननानै बिथांमोनहा माने एप्लिकेसन होदोंमोन जाहैदों आरो बिथाङा दा खोथा होदों उइथिन बे माने 8 तारिखनि पेपारनि निउस बियो 8 तारिखनि निउस बियो आं बेकग्राउन्डआवबो होगोन 8 तारिखनि पेपारनि निउस बियो दा बावहाय होनदों उइथिन 2 and 3 मान्थनि गेजेराव बे गामिफ्रा दानख'जासिगोन होनना बुंदों दानख'जासिगोन सालिजारि खालामनायनि गेजेरजोंहाय 1232 गामिया बिटिआरनिफ्राय दानख'जानो थांगासिनो दं बेबो डमिनेटेड नन बड' कमिउनिटि जेराव बर' नङा आरो बर' नङै सुबुंखौ दानख'गोन जाहैदों अब्ला जोंनि सिमाया ओरैनो फिसा फिसौ गिरागिरिखा होमबा बेसेबां गिरागिरि जाबावगोन इसिबां जुदि बुरजा दानख'जानांगौबा होमबा बेसेबां बुरजा गामिया बेसेबांथि गामियारि सोसनजाबसिनबावनांगोन ना जेराव नो डाउट जेराव मैखोम बर'फोर थायो नङा होमबा हायोबाथ' नोङो धेमाजिसिम फैनांगोन बेयो धेमाजियावथ' बुहुत बर'फोर दङ धेमाजिसिम फैनांगोन बेयो अब्लासो जागोन ना बे धेमाजिसिम फैबा धेमाजियाव बेसेबां मैखोम बर'फोर दङ अब्ला बिसोरखौ बिटिआराव सोजोबदो जुदि जायोब्ला नङा होमबा दा ओरैबायदि मोनसे मोनबाय नों खामानिफ्रा माने 50% थांखाबाय आरो माने मा होनना बुंदों therefore the OSS is now ready to accede to the exclusions of around 50% of the villages demanded earlier माने
1232 नि गेजेराव 50% ना माने सिगांगोर माने दानख'जानो हासिगौ आरोखि माने खामानिया बे आवगायग्रोबाय आरो नायदो अब्ला लोगोफोर दा जोंनि बिटिआर आव जुदि बे खोथाया जे सैथो जामारोबा माने बिटिआर आव गामिया मालाबाबो दानख'जाया सोसनजागोनसो आरो बर'नि मा होनना बुंदों बेफोरखौ सन्थुष्ट खालामनो थाखायसो बे एक्सक्लुसनखौ लाबोफादों होननानै डिफेन्स बर' सारा बुंदोंमोन गमामा जुदि सार बुंनाया जे सैथोबा सैथो जागोन खिन्थु लेरफानाय जुदि होननानै जुदि नैबे जुदि जेखौ जेनुइन जायोब्ला आं बेकग्राउन्डआव होनाया जुदि निउसआ जुदि जेनुइन जायोब्ला साराथ' बिराद लाजिनांगोन बे बाराव सारा बिराद लाजिनांगोन खिन्थु गमामा जुदि सैथो जामारोबा जायाबाथ' आं खुलुमबाय आरो मानोना जोंनिनो माने प्रपार्टि जोंनिनो सम्पति नङा होमबा जे सिमा थाखाबाय आंनिबा सिमाया माने फिसा जानो मोना अरसिन नांगौसो इनक्लुसनासो फैबाय थानांगौ इनक्लुसन मा 1000 ल' 2000 नि बारा गामिफ्रानो सोसनजाबोनांगौ दा नङा होमबा ओंखायनो आं धेमाजिसिम फैनांगौ बियो धेमाजियाव बेसेबां मैखोम बर'फोर दङ बेफोर हाबनांगौ जोंनि बिटिआर आवहाय आंनि मोन्दांथिखौसो बुंदों आरोखि आङो दा दुखुनि रावा बेनो अब्ला गमामानि जोंनि बर'फ्रा मायाव मा खामानि मावमारगोन नङा होमबा सोरनि थाखाय मा मावगोन रायजोनि थाखाय मावगोन ना गावनि बेक्तिगत स्वार्थआव मावगोन दा दैदेनगिरि सारमोनासो मिथिसिगौ बेखौ जेखि जाया मानो आं बेखौनो लुबैयो आंनि साननाया बेनो गोबां मानसिफ्रा होनदों आंखौ बादामारि आं बादामारि दाउ नङा दै आं कमन पिपोलसो आङो मानोना आङो सोरबा UPPL निबो नङा आङो सोरबा BPF निबो नङा आं कमन पिपोल जे बुस्थुआ जेनुइन दं बेखौ फोसावदों प्रमद बर' मावनाया जुदि जेनुइन मावदोंबा आं जेनुइन मावदों ना फोसावदों आरो BPF जुदि मावाखै होनना बुंनायाव जुदि BPF आ मावदोंबा आंखौ फोरमायनानै होदों कि बेवहायनो आंखौ जि मादों बादामारि दाउ बादामालिसो नोङो आंखौ गोबां मानसिफ्रा बेबायदि कमेन्ट बाट न बेबायदि कमेन्ट दाहन आं कमन पिपोलसो आं नोंथांमोनखौ होनदों आं कमन पिपोल मानोना आङो ओरैबो नङा आं ओरैबो नङा मानोना आं दिनै आङो मा होनना बुंदों दिनै आङो बिराद माबायावसो दङ कारन आं अबेबा राजखान्थि मिथिङाव आंखौ नुदों नामा अबेबा राजखान्थि मिथिङाव ओंखायनो आंखौ नुदों नोंथांमोना आंखौ नुदोंबा केमेरा हरबानो जाबाय ना बे आरो खिन्थु जे नोंगौखौ नोंगौ बुंनांगोन BPF आ सैथो मावदोंबा सैथोखौ बुंनांगोन माने प्रमद बर' सारा सैथो मावदोंबा सैथोखौ बुंनांगोन हारि बायलायबाय मा लुका सामफ्राफोरा थानांगौ मानो लुका सामफ्रा थानांगौ मानो माखौ दोनखोमानांगौ आं टटेलि दोनखोमाया स' बेनिखायनो आं बुंदों गमामा जुदि नैबे निउसआ जुदि इनक्लुसन आरो एक्सक्लुसन्स अफ भिलेजेस फ्रम द BTR बे जुदि जामारोबा आरो जुदि माने एक्सक्लुसना जुदि BTR निफ्राय जुदि जामारोबा 1232 भिलेजेसफ्रा जुदि BTR आवनिफ्राय दानख' जायोबा जेराव नन बड' कमिउनिटि डमिनेटेड नन बड' कमिउनिटि होनना बुंदों बेखौ दानख'नो थाखाय दिनै OSS अर्थात बड' सुरक्षा समितिया दिनै एप्लिकेसन गारदोंमोन कमिसननो जाय कमिसना दिनै बे खामानिखौ मावगासिनो दङ दा बै समाव पिपि बेरमामोन पिपि बेरमाया थैनानै थांबाय दा बे थैनाय लोगो दा मा बुंदों आशिष कुमार मा नाम बुंदों नामखौ एसे बावआ भुटानिया आशिष कुमार भुटानियाया दिनै बेखौ दायथ' लानानै दङ आरोखि बे डेलिमिटेसननि सायाव ओंखायनो नायनि जोंनि दैदेनगिरि सारमोना बेनि सायाव निश्चय माबा मोनसे खामानि मावगोन आरो फ्रुटफुल मोनसे रिजाल्ट फिथाइ मोनगोन आं बेखिनिखौ आसा खालामबाय स' थेंक इउ